थांनाय 2023 मायथाइनि 9 डिसेम्बर खालाराव दतमा हाथाइसालिनि गंसे गलानि मोखाङाव ग्रेनेड गारनाय दायनिगिरिखौ गौरीपुर पुलिसा खानो हाबाय। मायथाइनि 9 डिसेम्बर खालि दतमा हाथाइसालियाव ग्रेनेड गारनाय सुबुंफोरा सोराङाव फैबाय। दतमा हाथाइसालिनि गंसे गलानि मोखाङाव ग्रेनेड गारनानै दुंहाव थासारि खालामग्रा KLOनि 4 सोद्रोमाफोरखौ कक्राझार पुलिसा हमनो हाबाय। मख'जाथावदि थांनाय माखासे सान सिगां धुबरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि सिङाव रां दाबिनायफोरखौ लायनो थांनाय समाव कक्राझार रामफलबिलनि कनक अधिकारिखौ गौरीपुर पुलिसा हमनो हानायनि उनाव कक्राझार पुलिसा कनक अधिकारिखौ माखासे सोंनाय फिननाय खालामनायनि उनाव बङाइगाव सेरफांगुरि सामथाइबारिनि अर्जुन रय, दतमा वेस्ट दाङारकुटिनि अनुपम रयखौ गावनि न'निफ्राय हमनो हायो आरो दतमा हगुमाबिलनि प्रसेनजित रयखौबो गावनि न'निफ्राय कक्राझार पुलिसा हमनो हायो। हमजानाय KLOनि सोद्रोमाफोरनिफ्राय गंसे पालसार बाइक, हेलमेट गंसे आरो गंथाम मबाइलफोरखौबो बोखांनो हायो। पुलिसजों खाजानाय KLOनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बांलादेशआव थानाय KLOनि दैदेनगिरि हरिप्रसाद रयनि बिथोन बायदियै हमजानाय KLOनि सोद्रोमाफोरा कक्राझार, धुबरी, बङाइगाव आरो गुबुन गुबुन जायगाफोराव रां दाबिनाय खामानिखौ मावबोबाय थादोंमोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।